समस्या जोंना नैबे आवास प्लास जे गभर्नमेन्टनि न' जोंहा बे न'आ समस्या दाबो कमप्लिट जायाखै थिग जायाखै दा बे थिग जायैनि थाखायनो जोङो माने रायजो राजाफ्रा एसे माने गोख्रै जाबा हामगौ लुबैदों आरो दा बिनिखायनो जोङो माने बे निउस लाइभनि गेजेरजों जों बेखौनो खावलायोदि जाहाथे जोङो जायफ्रा न' मोनगिरि जाहाथे गोख्रैनो बे न'फोरखौ माने लुफुंनानै होयो जों बेखौ लुबैदों। ओमफ्राय जोंनाव बिदिनो गोबां बेबायदि माने रान्दि दुखिफोर दङ गैजारोङिफोर दङ जोङो गावबा गाव फैसा गारनानै जोङो लुनो हाया आरो सरकारा जोंखौ अननानै बे न' गंसेखौ खुनुरुखुम इसोरनि अननायाव जोङो मोनदों नाथाय दिनैसिम बे न'खौ लुफुंनो हायाखै बा लुफुङाखै 2022 सनावनो बे न'आ जोङो मोनदों दा गासैबो माने इन्सटलमेन्ट जे फैसा जि किस्ति बे फैसाया गासिबो हरजोब्बाय बख'जोब्बाय जब कार्डनि गासिबो बख'जोब्बाय दा फैसाया गासिबो थांनाय डिसेम्बर मासाव ख्रिस्टमासनि सिगां बे फैसाखौ लांजोबनाय जादों आरो बे लांजोबनायनि उनाव दिनै 2023 मायथाइनि सेप्तेम्बर मास जोबनो थांगासिनो दङ अब्लाबो बे न' मावनायनिखौ लाहार फाहारखौ जों नुवाखै बिनिखायनो जोङो खावलायदों जोंनि जे सरकार जोंनि जाय न' हरगिरि न' हरग्रा सरकार बे सरकारा जाहाथे गोख्रैनो बे न'खौ जाहाथे गोरिब गुन्द्रानि न'खौ जाहाथे मावफुंना होयो जों बेखौ खावलायदों जों रायजो राजाफ्रा दिनै माने बेखौहाय लुबैनानै जोङो ज' बेबायदि निउस लाइभनि गेजेरजों जों बेखौहाय खावलायनाय थादों आरो ओरैनो बेसेबांसिम लुनानै बेसेबां मा आद्रा जानानै दङ न'आ? आद्रा जोंना थिं गैया खिरखि गैया दरजा गैया फ्लर गैया ओमफ्राय बेबायदिनो बाथामफ्रा माने बाथामफ्रा बिदिनो फोनजोब्बाय खेंख्रा खेंख्रि जाजोब्बाय रानखांजोब्बाय दा बे जाला जोंनि नुनायाव मथामथि गोदान नांगौ आरो दा इथायाथ' जाबजोब्बायानो इथाया माखासे न'आ बै टप लिंथारसिम सहैबाय ओरै मुदा दंबाव आरो बे माबा मा होनो किसि बाथाम गैया फ्लर गैया खिरखि गैया बेबायदि जानानै दं आरो बख'नाय फैसाखौ सोरनो हरामोन? बख'नाय फैसाखौ जोङो मेम्बारनो हरबाय मेम्बारा बिथाङा जोंनाव फैसा हाबबाय फैसा बख'दो होननानै बिथाङा बख'नो थोनो ओमफ्राय जोङो बख'नानै बिथांनो हरनाय जायो आरो बिथांजों रायज्लायहैदोंना रायज्लायाखै नोंसोरो? जोङो बिथांजों रायज्लायहैबाय ओमफ्राय बिथाङा बुङो जोङो लुगोन थारिख होयो बिथाङा जोङो जुन मासावबो थांदों बे जुन मासाव बिथाङा बुंदों माने 15 थारिखसिमाव जोङो लुसिगोन स्टार्ट खालामगोन आराम्भ' खालामगोन होनो ओमफ्राय जोङो नेबाय नेयै दिनैसिमबो गैया बिनिफ्राय जोङो दाख्लै थांबावबाय बिथाङा होनदों भिडिअ'जों रायज्लायहैनो भिडिअ'जोंबो जोङो रायज्लायहैबाय भिडिअ'आ बुंबाय इन्जिनियार फैग्रोथों ओमफ्राय इन्जिनियारा फैबाय ओमफ्राय दा इन्जिनियारखौ बुंदों आरो सप्तासेनि नेथ'दो इन्जिनियारा फैबानो माने मिटिं खालामनानै जोङो मावसिगोन बे खोथाखौ बुंदों आरो ओमफ्राय दिनैसिम गैया बिदि जादों आरो मा गामियाव गोलैयो? जोंना सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं अदालगुरि जोंनि गामिया। मा नाम मेम्बारालाय? मेम्बारनि नामा अनन्त नार्जारि। मा खावलायनो सानो मा मोनथिनो लुबैयो बिथांनिफ्राय? बिथांनिफ्राय जोङो बेनो जोंहा जे न' नांगौ आरो जोङो बे न'खौ गोख्रै लुफुंनांगौ ओमफ्राय बे जाहाथे जोङो गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा जाहाथे गोजोनै थानो मोनो बे न'आव भबिसतआव जोङो बे न'खौ मोनबावगोन जोंहा आसा गैया बे गोबावजों खबसे इसोरनि अननायाव मोननाय सरकारा जोंनो हरदों आरो बे हरनायखौबो जुदि जोङो लुफुंजानायखौ जुदि मोनाबा जोंहा गोरिब गुन्द्रा हिसाबै गैजायै हिसाबै जोंहा लुनाबो लानो रोंखानाय नङा आरो जोंहा बिदिनो माने दुखु थागोन आरो माने न'खौ लुफुंना होआखिसै होननानै। ओरैनो बे गामि हिसाबै गंबेसेथो मोनदों? जोंना गामि हिसाबै 14था माने न'खौ मोननाय जादों आरो ओमफ्राय
सैथोथायाव गासिबो इनकमप्लिट गासिबो इनकमप्लिट दा जोंनि नुनायाव सासेना कमप्लिट जाबाय आरो जानायालाय औ थिं होबाय मानि थाखाय जायाखै होननानै सानो नोंथांमोना बे न'आ मानि थाखाय लुफुंजायाखै दा बे न' लुफुंजायैनि जाहोना जे मेम्बारा खावलाय जे फोरमायनाय मथेबा मेम्बारा बुंदों जाहैबाय इन्जिनियार बिडिअनाव फैसा जोंना दंहैयो बेखौ मोनाब्ला जोङो लुवा बे खोथाखौ बिथांमोना बुङो आरो बिथांमोना बुङो जोंनावबो फैसा एसे दङ बे खोथाखौ फोरमायो आरो दा बेखौनो जोङो लुबैदोंमोन जाहैबाय माने गावसिनाव जुदि दङमोनबा मानो लुवाखै दा जाखिनि एसे दङ बेजों लुग्रोयोमोनबा जोङो लासै लासैनो माने जोबलांगोन बिथांमोना लुफुंगोन जों बेखौ फोथायनाय थागौमोन नाथाय दिनैसिम बिथांमोना गंसेबो लुफुङाखै मावाखैनो जि सिगां जा मावदों नैबेखिनियानो आरो बिनि उनाव दिनैसिम जेबो मावनाय जायाखै आरो दा जोंनि गामियानो जाहैबाय 2 नं उदालगुरि ओमफ्राय जोंना जिल्ला चिरां आरो रुनिखाता थानानि सिङाव थानाय सान्थिफुर बिसिडिसि प्राइमारिनि सिङाव थानाय दा जोंनि PMY न'नि सोमोन्दैनो जोङो बुंनो थाखाय दिनैहाय बेवहाय मोनसे ज' जादों दा बे ज' जानायनि गेजेरजोंनो जोङो बुंनो सानो जोंनि बे 2 नं उदालगुरि गामिनि दुखुथिया हावरिया मावरियाफोरनोहाय जेन' सरखारनिफ्रायहाय न' सफैदोंमोन बे सरखारनि न' मोननाया दिनैसिम लुफुंजायाखै बे लुफुंजायैनि थाखायनो जोङो बेवहाय दिनैहाय सावरायनाय जादों दा बे गंसेबो कमप्लिट जायाखै फुल वाल होजोब्बायमोन होनायालाय सोरनाबा बाथाम गंसे गंनै होनानै दोनदों सोरनाबा गंसेबो होआखै दा खोरखि गैया दरजा गैया मोनसेबो गैया दा बिनि थाखायनो जोंनि BTR सरखारनिफ्रायहाय जेन' बेखौहाय नायबिजिरनानै होयो जाहाथे मोजाङै लुफुंनानै होजोबनो थाखाय बेखौहाय माने सरखारनिसिम मिथिहोनाय थाबाय आरोखि जों खावलायहरनाय थाबाय जोंनि BTR सरखार जोंनि CEM सार प्रमद बर'निसिमबो आं खावलायहरनाय थाबाय जाहाथे बेखौ नायबिजिरनानै संदाननानै बे थाखा फैसाखौथ' जोंनिफ्राय जों बख'नानै हरजोबखाबाय बे थाखा फैसाया सोरनि आखायाव दं सोर जादों गोरोन्थिया सोरनाव दं बेखौ जाहाथे सरखारा नायबिजिरनानै होयो नैबेनो आरोखि जोंनि बे दुखुथिया हावरिया मावरिया दिनैसिम गेग्रे गेथेब न'आव थानांनानै दङ बे सेन्ट्रेल सरखारनिफ्राय हरनाय न'खौ दिनै मानो बेबायदि बरबाद खालामनानै होनांगौ गंसेबो न' जाफुङाखै गंसेबो न' थिं देनानै होआखै 2022आवनो लुदोंमोन दिनै 2023आबो जोबबावनोसै नै अब्ला जोङो दिनैहाय दुखुथिया मावरियाफ्रा बे सरखारनि गंसे गंनै न' मोननायखौ जुदि जोङो लुफुंनानै होआब्ला जोंनावहाय दुखु थागोन दा बेनिखायनो जोंनि BTR सरखारनिफ्रायबो आं मिथिहोहरनाय थाबाय एसेनोसै मोनसे बुस्थु जोङो न' लुनायनि गोजौआवहाय बाथामफोरखौ दोननायखौ नुनो मोनबाय बेबायदि गोबाव दोनबाय थायोबा उननि समाव बाहायथावना जागोन नामा बियो अब्ला बे दंफांफ्राथ' माने एसे 2 नम्बरानोमोन एसे नरम आरो दंफाङा गुरै जात ओमफ्राय बेखौहाय माने बेखौहाय माने सोरनिबा न'आव बेखौ लगायनानै दोनबायमोन नाथाय बे दंफाङा माने गुरै जात नालाय बेयो फोननानै थांबाय सान्दुं अखानि गेजेरजों ओमफ्राय दाथ' बेफोर सोलिनाय नंलाखौ आं सानो आरोखि दस्रा बाथाम होफिनाबा बे सोलिला आरो सोरनियावबा माने दिनैसिम गंसेबो बाथाम होआखै ओमफ्राय सोरनावबा होबायमोन होनाया होदोंबाबो बे सोलिनाय नंला आरो बेनो न' लुफुङैनि दायनिगिरिया जोङो जोंनि प्राइमारि मेम्बारनिफ्राय जोङो सोंहैयो रायलायहैयो नाथाय बिथाङा बुङो आं बोरै थैनो हानो थाखायाथ' आंनाव गैया BDO इन्जिनियारनावसो दंहैयो थाखाया माखासे थिं बायनांगौनि फैसाया बिदि होननानै बुङो आरोखि ओमफ्राय जों रायजोफोरखौ खेबसेखालि लेंलांनानै जों सोंहैबाय थांनानै BDO इन्जिनियाराबो माने बिदिनो बुंहरदों आरो आङो उनाव एसे थारिख लानानैहाय माबागोन खबर लाहैगोन र'ल' होनहरो ओमफ्राय आरो जोङो फैनानै मेम्बारजों रायलायफैयो मेम्बाराबो आंनाव गैया फैसाया ओरैहाय BDO इन्जिनियारनावसो दंहैयो होनना बुङो आरोखि दा जोङो मेम्बारनाव थुहैबा हौरै थुहरो बेबो आरो हौरै थांबा ओरै थुहरो ओमफ्राय दा बेबायदिनो दग' मग' गोनो गोथैनो बे न' लुनांगौआ माने उरायलांबाय आरोखि गोदोलांनाय जाहैबाय आरोखि नैबेनो आरोखि आंनि बुंनांगौआ